Kapangni ta khuksong bu khuksong joto subalai TV nai tong nai khaganang maya ganang lukurong naro ai salam soggo ching tunui phai sopaikya Julayani Basi Chandra higher secondary school ino tunui je busuk panano songsa jangmani tamani bagoi chung busuk panano songsa nanangkha asuk lainka lokhaye asuk luku kuthumlayoi reli khale nanangkha chung tunui inoni okrarongni khuktoi chung silainai phaidi ino puilano sarno chini chubalai TV lamsugo i busuk je palai jangmani tabo asuk hom dom kayoi bodol bodol kayoi buri sikla charok sikla bura buri joto chung mili je palai lai mani tamani bai palai jakhana हम लासो आने जे मीडिया तक बुखुर न तेनी मीडिया तक बुखुर जब जे कक्समानी किसा मासा सिनाय तामने हिला चिनी र इचासुरी गावसभा जलाया हाई सेकेंडारी स्कूल ओ जागागो चिनी चुबलाई बुथुब अंखा त्रिपुरा दफानि बागै चिनी त्रिपुरा दफा जे त्रिपुरा जाति सुनै रक बिनि बागै चिनी जे तंथंमा चाथमा आगिनि स्मृति बनोचों चिनी जे चिनी कामाय तंजक जिनिस न आगिनि जे अकरा चाकारा गयमा गयफा तंगय चामानि जाय थांमानि एवं तामाय हि तिनि रासामं मुसुमं चिनी ताबो नेक्स्ट जेनेरेशन दायो चिनी चाराय रक बुतुरनो सिया बनो सिरेना बागै बनो फुंगना बागै एवं चिनी जे बुसु फेस्टिवल शुधु जलाया स्कूल मांगिया सारा त्रिपुरा राज्यों अमो बसर वैसा खाई अपनी बागै तामानि बागै चिनी जाति त्रिपुरा जाति न तिसाना बागै चिनी त्रिपुरा जाति न हामजाग्रना बागै चिनी त्रिपुरा जाति न सिरेना बागै बेनि बागै चिनी म बुसु फेस्टिवल किंतु बुसु फेस्टिवल हिन चिनी रो तामाहिन प्रति नुगनोले किंतु बुसु फेस्टिवल अंगो बुसु चागो बसर जरानि बिसिका साम थांले बिसिका तालि चागो तामने हाले माले एकदम सारा त्रिपुरा जिनि बुरुगनि बागै चिनी त्रिपुरा जातिनि बागै चिनी त्रिपुरा जाति न सिलनानि नुंग्रनानि एवं जे चिनी आगेनि तंमुनो जामुनो दांनु तामानि मेसं तामानि सुमु सुमानि रासामुं चिनी जे बुकामाय थाङा चिनी सिकामा जाक जिनिस न जों रिपिट तिसाना बागै नेक्स्ट जे जिन जन जों तामे सारे रक तंनाय रक बुनो नायै सोंथोब एवं बुनो नायै आबाद बगनि बाखा उत्सव फायदो हिनै गयबानि बगनो सारा त्रिपुरा जिनि त्रिपुरा सारनो har kaisa sungmung sarno je tabukto Tripura rajyo goto mane jaga jaga gonoi mahaike busuk je chini panano chung pana jalai palai jalai tongo inga omoni Tripura dofani bisingtoi to chung palo goino tongo inga aro bo dofani borok i chini je busuk no palai माने चिनी सारा त्रिपुरा राज्य दै tongo 19 जाति बुकुंबारा 19 जाति किंतु जतनो बुसु फेस्टिवल न पाले जागो बुसु फेस्टिवल न पाले जाफर तै बासु दफा चिनी त्रिपुरा दफा किंतु मेन बुसु हारि बुसुबाय एबं मेन बुसुक एबं बिसिकाताल ओ तिननिनो जों मेन खिसु पालवो एबं किसा साथाय कालायो चिनी सारा त्रिपुरा जे 19 दफा फनो तिनि जमाते बाय देब्रमा बखलाय बगनि हाला किसा जुता बगनि बा फेलायो जों तामाने बगै हालाय बहले जों जेमन जे चिनी बुसुक चाफनि बसर काचाम दायो बगाय फुचाया ए दुइटा जाति जों किसा फेलायो किंतु ऑल आर जे 19 जातिनि बिसि आरो 17 जाति किंतु बुसुक फेस्टिवल मानियो har kaisa sungmung chung to bisi burum burum no chini je busuk panano sub division level hoyto shuru khayo state level omhaike onek to chung palai lai man nungo tak sujara to je state level palok jamani bisi busuk kakhana tak sujar to माने 1989 नि सिमु पालबो जागो सिखा 1989 यो इ जलाया दाइना आसायो त्रिपुरा चुबलाय बुथुब आखाय 1989 नि ताबो बास का टेस्ट तम का ताबो टेस्ट बसर का ता ओ टेस्ट बसर ताबो प्रथम चिनी र ता हे बुसु फेस्टिवल न चिनी आसायरो नाय चुबलाय बुथुर आसायरो नाय खूब दुखजनक कायसा बताबो थुइ थांका कायनि थुइ थांका ब अपना ताहेन सरकारी कर्मचारी खायो बौनो सांग दिशा गइनो आखाय मेन जोनो जे संयुक्त रनाय का चिनी आजिगो त्रिपुरा अंग बनो जोनो संयुक्त रगो साका एमन जे इरो एकता चिरा आइफो चा दखान कायसा बायतो तुइ बायरो बायखरखाय तंगो ओ चा दखान न चिनी म तिसालायो आइफो तिसालायनाय काय कक साका ककसेने खायबो आजिगो त्रिपुरा ककसेंगो एरपरे खाय चिनी र ताबे शिक्षित जीवी र अनेक तंगो बगबो बनो संयुक्त खाय रखा संयुक्त जख रखा काय जतो फानलाय खा ए जे सारा इसा सरिगा सबानि बर फान रखा के एबार सारा त्रिपुरा जिनि बर त्रिपुरा दफार बनो फान रगय एबार आपनि आफिर सिमी चिनी बुसु फेस्टिवल हिने त्रिपुरा जातिनि मंगो चुबलाय बतबनि बुंग्रो जागा tak to sara Tripura ni borok bro nugui to tongo
इनके त्रिपुरानि बायरेबो चिनि जे फातार हास्तियाव दंनाय जेमोनकि बांलादेश आसाम मिजोराम अमायके काबांमा मायार मादको चिनि जे त्रिपुरा दफानि बरक चिनि जे ट्रेवल बुकिं बारा दंनाय रं बुसुकनो पालायलाय दंगो बंनो ता कक्का सानानि मुसुक जे बुसुकनि बाखथै जाखि आखि पालायलाय माने खानादि आं गतबारो किसां फेसबुक दाय नुहा चिनि जे दुमसरा जेमन जे मनु दायो चिनि जे बुसुकनो पाले जागमानि बासुक जर हाम दम दम गाय ओंखा आं सुदु फेसबुक यूट्यूब दाय नगैसे आनि बाखा बासुक तंग थका किन्तु गुबुननि बर'बो नुखाना अबना तंग अबना एखे किन्तु चिनि जमा चिनि त्रिपुरा जातिर आसाम रंबो दंगो मिजोराम दंगो आखाय तामाहिन इनि बांलादेश दायबो दंगो गतबारो जे बांलादेशनि नावबो आं नुखा ताहिम बुसु फेस्टिवल पाले माने खूब माने आनंद जागो किन्तु चिनि जे अरनि जे तिनि चुं तामाहिन पाले जागमानि अबना नंगै सारा त्रिपुरा राज्योनि बर'बो चिनि त्रिपुरा जाति तंगनारा बहु बेसेस आं बनो आनि खाखामाय बनो जानांगौ आं हामबाय सानो हाई सेकेंडारि स्कुलाव चिनि त्रिपुरा सुबाला बुथुनि जों बैसु फेस्टिवल खानि थांग दं अबनि साथे साथे जों इधर दाबो रैलीबो खालायलेहा रैली खालामनायनि परे चिनि जारा मान सम्मानर फैनाय बिनि अतिथिराव बराबाय जों चिनि मेलानो उद्बोधन खालायो गाहाम खालायो नायथाव खालायो मोजां खालायो जों जाहाथे इ मेलानो जों सुस्थ' भाबे गाहाम खालायो खालायनो बागै जतन थानि आं अनुरोध अरजे तिनि चिफ गेस्ट सोर मानदों चिनि चिफ गेस्ट माजे फैनाय डक्टर मानिक शाह चिनि चिफ मिनिस्टार एवं फाइ मानजानाय चिनि तामाहनाय विकास देव बर्मा चिनि उपजाति कल्याण डक्टर मंत्री एवं पीटीजी मंत्री दिनेश शुक्लाचरण नोआटिया बरबो एवं चिनि त्रिपुरा दफानि श्रेष्ठ राज्यनि नारायण वीरेंद्र त्रिपुरा बबो फाइ मानजा फैनाय निनि बिसिति सराय रंग जेमन बाइक तावै থেকে हेलमेट रक थुमना बागै केफेक माने कबुल जात निनि तामा मिसत आं कबंनाय आनि जे सेराव बरनो जे बाइक कानेरा बर किहा काहलाय किहा थिया खलायै काइनि जदि डाबल का हलाय दुइजनबो काइनिबो जदि हेलमेट हुयै जों बाइक कानि बागै जों सजां माथनाय एवं सेरावनो कयनाय एवं जों विभिन्न जायगा जे ड्राग्स बा एकजन जिनिस बाय जों ताकबलदि चिनि समाजनो जों जारा चिनि बरे जेनारेशन जे ताबो स्टूडेंट तनाय चेराव तनाय लेखा फरायनाय बरनो जों बरनो सब किछु चिनि यार मनि सह बावसना सजाग मारनाय एवं जों प्रति पारा बिसिक 2000 दाबि तंनाय फुटमूर्ति एवं कुमां तंनाय बरबो पारा पारा दरिगा इ मेसेजनो रै माथनाय जों जाथे चिनि चेराव अमा हाके फेगनाय जिनिस बा जेकुनु साया जिनिस दरिगा ताकबुंदी होनाय निनि सिनो आनि मुं हालाय सेनामन त्रिपुरा आं साउथ जिल्लानि डेपुटी नारायण